गोजोन्थों आंनि बड'लेण्ड नांगौ इउट्युब चेनेलाव नोंथांमोन गासैखौ बरायग्रोनानै लाबावबाय। आङो दिनै लाबोनो सानदों नोंथांमोननि गेजेरावहाय गोबां मानसिफ्रानो बुजिखाबाय जानो हागौ थाम्बनेइलाव नायनानै दिनैहाय दिपेन बर' बिथाङा दिनैहाय सिगांनि बायदि जे एथबां बिजि खामानि गैला। सिगां बेबायदिनो लामा जथेनाय गोबां मुभमेन्ट खालामनाय खामानिफोर दङमोन। दिनैहाय गोबां खामानि मावनांगौ दङ जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय। दिनै बिथांमोना सिरियास लानानै जोंनि बर' हारिनि आफादाव थानाय गासै मानसिफोरा दिनैहाय कि बर' हारिमु आफादानो जा ट्राइबेल संघनि मानसियानो जा गासै दिनैहाय बिथांमोनहा बिबान गोनां मानसिफ्रा दिनै मोनफा मोनफा बिबान लानांगौ। जोंनि गासै बिटिसि आव थानाय, जोंनि बिटिआरआव थानाय, जोंनि बड'लेण्डआव थानाय माखासे जे फेमिलिफोरखौ गोदोनानै थानाय मानसिफोरखौहाय डेभेलपमेन्ट खालामनो थाखाय माखासे जब क्रिएट खालामनांगौ। जे सोरबा इडुकेटेड मानसिफोरनो माबायदि होनांगौ आरो सोरबा एसे एनै फरायनानै थानाय गासै माखौहाय मा होनो मानसिफोरनो माबायदि साख्रि होनांगौ दिनै क्रिएट खालामनांगौ। दिनैहाय बेंगालर, मुम्बाइ, दिल्ली, महाराष्ट्र बेफोर गुबुन स्टेटआव थांनानै खामानि मावस्लायस्लाय जोंनि एरियायावनो बिटिसिनि आन्डाराव थानाय माखासे मानसिफ्रा गुबुन रायजोआव थांनानै दिनै थैगासिनो दङ। बेफोर गासै खामानि मावनानै थाहैनाय सुबुंफोरनिफ्राय जोङो जोंनि बिटिआरआव थानाय बर' मानसिफोरखौ जोङो दिनैहाय होबथानो आरो जोंनि जायगायावनो खामानि होनायनि मोनसे प्लान आरो पलिसिखौ दिनै आबसुआ आखायाव लानांगौ होननानै आङो सानो। रायजो राजाफोर नोंथांमोना आंनि जे भिडिअ लाबोनाया जुदि गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोना कमेन्ट खालामनायनि गेजेरजों बुंहर। आङो सानो बबे बबे डिपार्टमेन्टआव जोङो जोंनि बिटिसिनि आन्डाराव थानाय दा जे दंखायो बेवहाय 10% बर' इडुकेटेड मानसिफोरखौ बा जोंनि बेकाराव थानाय लाइमोनफोरखौहाय एंगेज खालामनो हायो। आङो मोननैसो जायगा नोंथांमोननि गेजेरावहाय आङो फोरमायनो सानदों आरो नोंथांमोनहा बे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला जेसेबां हायो एसेबां नोंथांमोनहा शेयार खालाम। दिनै जोङो मोननो हायो जोंनि बिटिसि आन्डाराव बिसिबांनाखि डिजेल पाम्प, पेट्रल पाम्प दङ बेवहाय माखासे खामानि मावग्राफोर थायो। हेडआ जेखि जाया दिल्ली मुम्बाइनिफ्राय गुबुन हारिफ्रा पान्जाबिफ्रा बिहारिफ्रा मावफैया मानो, डिजेल पाम्प बानायफैया मानो, नो अबजेक्सन। बेवहाय खमैब्लाबो जोंनि माखासे वार्कार्सफोर थानांगौ होननानै आङो सानो। बेवहायबो खमसे खम जोंनि अल बिटिसि आवहाय लाजोबनानै खमसे खम जोङो 200 जनसो सेंग्रा सिख्लाफोरखौहाय बेबायदिनो मेट्रिक पास जानानै थानाय बेकार लाइमोनफोरखौहाय जोङो एंगेज खालामनो हायो। खमावनो जोङो 6000निफ्राय लानानै 25000सिम वार्कारफोरावहाय माबानोखौहाय जोङो सेलारिखौहाय मोननो हायो। बेयावबो माखासे गासै जोंनि बिटिआर ओनसोलाव जेखि संस्थान खुलियानो खुलिथों, नाथाय दिनैहाय गोबां जोंनि बिटिआर ओनसोलावहाय संस्थान खुलिनानै फेक्टरि खुलिनानै गोबां पेट्रल पाम्पफोर खुलिनानै गोबां बेबायदिनो मोजां मोजां रेस्टुरेन्टसफोर खुलिनानै थाखा बेबायदिनो लांगासिनो दङ जोंनि जायगानिफ्राय खामायनानै। बहाय माखासे वार्कारफ्राबो जोंनि थानांगौ होननानै आङो सानो। रायजो राजाफोर दिनै डिजेल पाम्प, पेट्रल पाम्प बावबो माखासे एंगेज खालामनानै होनो हायो आरो बिटिसिनि जे माखासे आन्डारावहाय थानाय साहा फेक्टरि बेबायदिनो अफिस बय बेबायदिनो गोबां अफिस एसिस्टेन्टफोर गोबां खामानियाव जोंनि बर'नि आरो एसटिनि मानसिफोरखौबो बेवहाय एंगेज खालामनानै दोननो हायो। बेवहाय जोङो नुनो मोनो 8000निफ्राय लानानै 30-35,000सिम सेलारि मोननाय बेबायदिनो फुराना जालाङोब्ला जोङो केटेगरि नायै नायै क्वालिफिकेसन नायै नायै जोङो होनो हायो। रायजो राजाफोर आरो बिटिसिनि आन्डाराव जेसेबांनाखि फेक्टरिफोर थायो बे फिसा फिसा फेक्टरियावबो जोंनि गासै बिटिसि आन्डाराव थानायखौ जोङो मावहोनो हायो। 6000निफ्राय लानानै बेबायदिनो 25-30-35,000सिम मोननो हायो बेयावबो। आरो गोबां मोजां मोजां रेस्टुरेन्टसफोर दङ जे बेबायदिनो बेफ्रावबो जोंनि माखासे माबाफोरखौ जोहोलावफोरखौ लाइमोनफोरखौ एंगेज खालामनो हायो। आरो गोबां जोंनि बिटिआर ओनसोलावहाय कार श'रुम, ट्रेक्टर श'रुम, गारि श'रुम बेफोर गासै जायगायावहाय गोबां डिपार्टमेन्टआवनो गुबुन हारिफ्रासो दिनैहाय कब्जा खालामनानै जोंनि माबानिफ्राय लांनायखौ नुयो। साफा सानै रेजेटनायखौल' जोङो नुयो। मानो होनोब्ला गासैबो जेखि श'रुमानो खुलिया मानो, जेखि फेक्टरि खुलिया मानो, गासै बिसयावनो दिनैहाय गासै डिपार्टमेन्टआवनो जोंनि मानसिखौ दिनै नुनो मोननांगौ जोंनि बिटिआर ओनसोलावहाय।
जोङो नुनो मोनो रायजो राजाफोर दिनैहाय जोङो गार' हिल्सफ्राव थां गासै डिपार्टमेन्टआ दिनै जोङो 2 बोसोर 3 बोसोर बिथांमोननि जायगायावहाय थानानै मोनसे माबा खालामदों हिसाबैहाय बिजनेस खालामदोंमोन हिसाबै जोङो मिथिगौ दिनै बबेबा हस्पिटालाव थां गासैबो जोङो बांसिनानो बबेबा मानसिफोरा माबाखौनो रोङा हारसा भाषाफोरखौनो रोङा हिन्दी भाषाफोरखौनो रोङा गार' भाषानि रायलायनो गोनां जायो जोंनि बड'लेण्डआवबो बेबायदि जेखि डिपार्टमेन्टआव थाया मानो जोङो बेबायदि खालामनायनि टारगेट आरो प्लान आरो पलिसिखौ लानांगौ आङो सानो जेखि मेडिकेल डिपार्टमेन्ट जेखि साब सेन्टारानो जा जेखि बेबायदिनो सिभिलानो जा गासै बिथिङावनो जोंनि बिटिआर ओनसोलावहाय बर'आ 80% थानांगौ होननानै आङो सानो रायजो राजाफोर आरो गुबुन हादरनिफ्राय माबानिफ्राय स्टेटनिफ्राय जे मेडिकेल स्ट'रानो खुलिथों आरो जेखि फार्मासियानो खुलिथों बेवहाय जोंनि बर'नि माखासे मानसिफ्रा थानांगौ होननानै बेखौहाय जोंनि दिपेन बर' दैदेननाय जे आबसु जेखि आरो मोजां जे जोंनि बर' समाजखौ दैदेननाय माखासे आफादफ्रा बेखौहाय जयै सावरायनायनि गेजेरजों माखासे जब क्रिएट खालामनानै होनांगौ होननानै आङो सानो आरो नायदो जोंनि खाथियावनो गोबां मानसिफोरा गोबां रांखावरि खामायगासिनो दङ जोंनि श्रीरामपुर गेटखौबो मडिफाइड खालामनानै बाव खमसे खम 2,500 जोहोलावफोरखौहाय एंगेज खालामनानै दोननो हायो बिटिआर आव थानाय माखासे आफादफ्रा बिटिआर सरकारनि मानसिफोरा खम आरो माखासे आइअसेल जे बङाइगाव बिआरपिएलआवबो गोबां जोंनि माखासे बर' लाइमोनफोरखौ एंगेज खालामनो हायो बेबायदिनो श्रीरामपुर गेट आइअसेल बिटिसिनि जेखि जाया फेक्टरियानो जा जेखि प्राइवेट कम्पानियानो जा गासैयावबो जोंनि बर'नि डिमान्ड थानांगौ होननानै आङो सानो बेजों जोंनि गासै दिल्लीयाव थांग्रा मुम्बाइआव थांग्रा महाराष्ट्रआव थांग्रा बेंगालराव थांग्रा गासै खमावब्लाबो आङो 5% खौ खमायगोन आङो सानो रायजो राजाफोर आलायाथोन गोबां साननैसो सिगां बेबायदिनो बेंगालराव थैनाय मुम्बाइआव थैनाय बेबायदि गोबां मानसिफ्रा खामानि मावनानै बेबायदिनो सोरबा गोदना हाफ्लं जानाय बुथार जानाय बेबायदिखौ जोङो नुनो मोनो बेफोरनिफ्राय रैखाथि खालामनो थाखाय जोंनि माखासे आबसुनाव दैदेननाय माखासे मानसिफोरा गासै डिपार्टमेन्टजों सावरायनायनि गेजेरजोंहाय बबे जायगायावहाय मा खामानि मावथाव जायो बे खामानिखौ दिनै लिस्ट लानांसिगौ होननानै आङो सानो रायजो राजाफोर नोंथांमोना कमेन्ट खालामहर आङो दिनैहाय नोंथांमोननि गेजेराव बे भिडिअ लाबोनाया मोजां नंगौना नङा दिनैहाय दिपेन बर'आ प्रमद बर'नि खिबु बेराया लाफैनो दिनैहाय गासै माबाफोरखौहाय जे माबाफोरावहाय डिपार्टमेन्टफ्राव खामानि सोसनजायो खामानि मावजायो बेफोरखौ गासै लिस्ट लानायनि गेजेरजोंहाय गुबुन खामानिजों लोगोसे बे खामानिखौबो मावफानो हायो होननानै आंनि व्यक्तिगत गोसोजों आङो बेखौ सानो रायजो राजाफोर जोंनि जे माखासे गभर्नमेन्टनि साख्रियाबो क्रिएट जाबाय थाथों नाथाय जोङो दिनै नुनो मोनदों गासै डिपार्टमेन्टखौहाय जोंनि बिटिसिनिफ्राय आसाम रायजोआव लांनाय बेफोरखौ जोंनि गासै दिनैहाय लाबोफिननायनि टारगेट प्लान पलिसिखौ दिनै आबसुआ लानांगौ बेखौ डिमान्ड खालामनांगौ जोंनि बर' लाइमोन हान्जाफोरखौ जुदि मोजां लामायाव दिपेन बर' बिथांमोनहा जुदि दैदेनलांनो हास्थायदों बिथांमोना बे हाबाफारिखौ माबा मोनसे रिलि खालामनानैब्लाबो दिनैहाय बिथांमोनहा बे खामानिखौ मावनांगौ मानो होनोब्ला दिनैबो जोंनि बर' रायजो राजाफ्रा मेंनानै थायाखै बिनिखायनो जोंनि गासै दैदेनगिरिफ्रा जोंनि बर' समाजखौ दैदेनलांनाय जोंनो गासै जब क्रिएट खालामनानै होनाय बे खामानिखौ मावनांगौ दिनै बेबायदि डिमान्ड खालामनांगौ जोंनि गासै भिलेज एरियायावहाय मोनफ्रोमबो टाउन एरिया होन भिलेज एरिया होन गासै एरियायावहाय मेन लामाया दिनै हाग्रा दुफबनानै थायो गुसेब जायो बेबायदिनो मोनफ्रोमबो गामिनिफ्राय सानै मानसिफोरखौहाय दिनै हाग्रा एवनाय बेफोरबायदि माबाफोरखौहाय खम सम 5,000 10,000 सेलारिब्लाबो बेफोरखौहाय जोंनि मडेल जुदि भिलेज खालामनो सानबायब्ला बड'लेण्ड बिदि समायना जुदि खालामनो सानदोंब्ला बेफोरबायदि जबखौहाय क्रिएट खालामनानै जेरै डिमान्ड खालामनांगौ दिनैहाय दिपेन बर' बिथांमोनहा प्रमद बर'मोननि दिनै खिथु बेराया लाफैनो बिथांमोना दिनै लिडसो खालामनांगौ माखासे जे खामानिफोर दङ बेफोरखौ आसि खिन्था दिनै होनांगौ होननानै आङो सानो रायजो राजाफोर आङो बेखौनो दिनै नोंथांमोननि गेजेराव लाबोदों बे आं नोंथांमोननि गेजेराव लाबोनाय भिडिअआ
थार जादोंना जायाखै सैथो नंगौना नङा नोंथांमोनहा कमेन्ट खालामनायनि गेजेरजों बुंहर नोंथांमोननि कमेन्टखौ लानानै बिथांमोनजों आङो जेब्ला खाबु मोनो सावरायनो आंबो बोलो मोननाय बायदि दिनैनि भिडिअआ एसेनोसै जै बर' हारिनि जै।